इमान समायना जायगा ना बेरायनानै फैनोसै गोसोखौ मोजां मोनगोन जोंहा पुरा न'खरैनो फैदों दिनै न'खरैनो उथिबोदों दिनै जोंहा हाय हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दिनैहाय जोंहानाव आगैमोनबो दंफैयो ओमफ्रायो आगैया आंखौ बुंगासिनो आरो दहायनिफ्रायनो आब' पुरि सावनानै जाहो जोंखौ पुरि सावनानै माने पुरि सावनाय जानो लुगैदों नोंनि सावनायखौ जानो लुगैदों आब' जोंखौ सावनानै जाहो होननानै बुंगासिनो आरो आगैया बेनिखायनो आङो सानबाय मा सावनानै जाहोनोसै होननानै आगैनि लोगोबो फैदों ओमफ्रायो नैलाय आगैया बेनो ओमफ्राय नोंथांमोना बे आगैखौ सिनायखाबाय जानो हागौ आंनि ब्लगावहा नुखाबायानो थायो ओमफ्रायो सावनानै जाहोनोसै दायो ओमफ्राय लोगोसेनो खाथिनि जायगायाव दायो जोङो बेरायहैनोबो नागिरदों बेलासि जाबाथाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम जोंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो जोबजासिम नै पुरि एवबाय जोंहा मोजां मोना पुरिखौ बारा कालार मिथियाखै खोमालै ना जानोसै लाल साहा फुदुंनानै साहा फुदुंदों नै ये जाबाय दालि मोनबाय खांनोसै हाय जानोसै फैदो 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 पुरिजों साहा लोंसै नै जोंहा मा होनो बैसागु बायनायनि आरोना बैसागुखौ हात बिहुआव जाबाथाय बायबायानो होनजायो संनो लोंसै लाल साहा ओमफ्राय आगैमोनबो दं मिथिंजा नायनो नामा र' मोजां नुनाय खोमा माबासो पुरि जानोसै आंखौ संना जाहोनो फैलायबाय नै जोंहानि बिनानावा पुरि सावना जाखांबाय ओमफ्राय दायो नै ना एवगासिनो आंहानि बिनानावा ना एवनानै ओमफ्राय मोनबाथाय जानोसै दालिया मोनखाबाय र' नै ना एवगासिनो मोनसिगोन ना ओमफ्राय नै दंबावो बिथिंजा एसेल'सै मोनबाथाय जानोसै आरो ओमफ्राय सासे लोगो दंबावो जोंहानिनो आगै जायोबो नानि जोंहा इ आगैनि लोगो नै मा लगायगासिनो माबा जानथावाखै माबा मा होनो बुद गोथां सामब्राम बानलु पुरा नै मिक्स खालामगासिनो जानोसै ओमफ्राय पुरिखौबो जाजोबनो हायासै नै इथिंजाय एसे आग्लायबाय बारा होनाङा थावखौ नै बिथिंजा आगैया ना एवगासिनो मोनबाथाय जानोसै मा ओंख्रि जादों बुंना नाय दालि ओमफ्राय ना भाजा दालि बुद ना भाजा ओमफ्राय पापर बेखिनियानो गोथाव जागोन जायाखै गोथाव जागोन ना जायाखै गावसोरनो संनाय होनलाय जों संनाया गोथाव जाखायो ना मानो जानोसै ना जानोसै आंबो बिनानावफोरनि संनायनि सायाव गोलोमजोब्बाय जा गरमखा दायो नोंसोरखौ गासिखौबो नुजोबसिगोन नै दायो जोङो बेरायगासिनो बैसागो बायनायनि माने बैसागो मायाथ' बायथ'वाखै होमबाबो माने जोङो बेरायनो लुगैना फैबाय आरो खाथिनि जायगायावनो जोंहा बयबो फैदों नै इथिंजा दङ हासबेन्ड आरो आलासि ओमफ्राय नै इसोरखौथ' नुखाबायानो थायो ब्लगाव आंनि ओमफ्राय नै गासिबो फैदों ओमफ्राय दावराय नायनो थांगासिनो दायो नै अबे सिरि सिरि थाङाबाथाय खारोना इसोरो सिरि सिरिसो थांनांगौ ओइयाव याव गाखोबासो नुगोन ना फाय माम्बार फाय खारबो बेरायनायानो बेरायनाय जोंनिया खाथिनि जायगाफोरावनो बेरायाबा बानायना दोननाय ओरैनो ग्लासाव बानायनानै दोनदों मोजां नुयो आरो ओमफ्राय
कभार भिडिअ बानायनाया नानिया प्रियाया नैयावनो बानायदोंमोन ओरैनो मोसानायाव बेखिनियावमोन इनो गाहायाव मोसादोंमोन इयाव फार्स्टआव गाखोग्रोदो ओमफ्राय उनाव र' खाथिनि इथिंजाबो नै बानायगासिनो ब्लग आंना फालिया माबा माबाखौ फिनखौ मारियासो नालाय गगासिनो जि फैनानै मोजां नांखायोलै खाथिनि जायगाबाबो फैबाय थायोआनो आरो जोङो ओमफ्राय फैबाय थाबाबो माने फैनो हाया आरो फैबाय थानो लुगैयो बेलासे बेलासेबा दसे ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन फैया दिनैसो फैलायबाय हा गोजौआव गाखोबाय जोङो नै फै इथिंजायना जायगाया जि बरिया खानानै मबाइलाव बारा एसे मोजां नुवाखै जायगाफोरा अबे ओइ दावराया ना मानैबो दावराय इयाव उथिनायानो नोंला केमेरायाव मानो होदों हाय होन खनसे हाय सानायालाय थाखुमादो नायनाय थौ हाय जोंनि मानास बायदि समायना जायगा गैखाया ना औ दिखाङाखै नै इमान समायना जायगा गोथांनो नै मा होनदो बबेयाव ओइ जग्राबो दंलायो फट' लाबाय जोङो तामाम गाखोनायनाय दिनै नै जायगाया बोनै सलायबाय सासेया दिनै जि मोजां खालै जायगाया नै गोथांनो जि इथिंजा सान्दुङा बोरैबा जादों नालाय नै इखिनियावनो जा मोजांखा बिदि लाबाथाय अबाव गाखोनो नागिरदों नोङो गाखोजागोन आरो इयाव जिरायग्रासो ओरैनो जिरायग्रा लंपेन्टाव लेथ्रा नांगोन जिरायनाङा नानि दायो मावखि थांसै इथिंजाना अबेथिं इथिं नङा नैथिंजों ओंखारजायो फैदो इथिंजाना थौदो थांसै मोनागोन इथिंजा बेरायहैबावनांगौ ना मोनाबायानो थौदो बल नाजा थौदो थांसै थाङानोलै फैद' थांनोसै बेरायहैबावनोसै सब ब्लगारानो ब्लगार नामा नाय जोंहा दायो अबेखि थांगोन जोङो दैमागुरिखिजा थौदो थांनोसै एसे माना बार जाना हावा जाना बेरायनानै फैनोसै गोसोखौ मोजां मोनगोन जोंहा पुरा न'खरैनो फैदों दिनै न'खरैनो उथिबोदों दिनै जोंहा हाय मास्क गानै खोमा साबायलै खोमा साबाय नामा ओइ दहाय मैगं दखानफोरा जिगाबाव नोंगौथ' ओइ गारियाव गाखोबाय बारा जों थानाङा मोजां मोनगोन ना सान हाबांबाबो मोजां मोनगोन ना सोरो Samgri. Ini nga, sidala. Mabala sidala. Lagay. Roh.
खोमसि नुबायथ' सान हाबबाय एमान बुरजा लाबाय ज' थ' थांसै थां थां मोनाबाय फैदो मोनाबाय रना फै फै थांसै ना थांनिसै जोङो माबा मोनसे जानांगोन ना ना माबा मोनसे जायाबा बोरै जानो अबावबा फैनानै नङा होमबा जाहैनोसै थौ थांसै थौदो थांनोसै ओइनो मानास गेटआ मानास नेसनेल पार्क मोनाबाय दायो जोङो थांनोसै थांसै ना फै थौदो मोनाथारबाय चलो भाई अपनी गोनी सौ चिप kita pas toka अपनी ini se itu kiman hol itu duta di siapa nih oh tak itu kiman hol 60 toka na 70 toka hol 60 sang roromoi sang oh 60 toka to iya oh itu 10 toka hoy ta oh ঠিকই আছে 60 toka iya lại đâm khâu đang được đi này mẹ thay bay đường thằng xây ra này là này gari ra lang sini lama iya oh serius dong lo bay đường sih thằng sini mana bay मोनाथारबाय बेरायनो फैनानै माला मोनहैबावगोन जों क्लाबलाय लांबाय फैदो गारि फैदो नोंसिया फैदो मेम्बार खोमसिथारबाय बेरायनो फैनानै दिनैहाय थांबाय थानोसै दायो जेरावबो लाखिला ना सनिया दायो जोङो थांबाय थानोसै मोनाथारबाय स' बाय बाय बयनिसिमबो